Hello friends, welcome back to my channel. Okay, दिनै जों उषा रानी ब्रह्मनि project मावगोन. Style of music जाहैबाय electronic pop or else future bass. ओमफ्राय DOP सोरां बसुमतारी रुनिकाटानिफ्राय. Okay, let's go to the project straight. खेबसे खोनासंहोनां. Okay, ओमफ्राय number 1, the main thingआ vocala guide voice. Okay. Ignore the vocals for now, guide voice. Final vocals बेखौ खनबावगोन. बिनि थाखायबो आलदा tutorials बानायगोन. दानि थाखाय let's listen. खोनासंनि दे खेबसे माबायदि. Okay, खोनासंखाबाय नोङो? How is the music? मोजां मोनो जानो हागौ ना? Like आरो subscribe थुनांगोन दे मोजां मोनोब्ला. So फार्स्टआव जों ड्राम्सखौ नायनो, okay? ड्राम्सआव मा दं? Okay. Drum sectionआ जाहैबाय drum sectionआ number 9 निफ्रायथ' Okay, बे जाबाय intro. Yes, intro drums. ओमफ्राय नेक्स्टआव the patternआ आलदा जाहैगोन. Okay, बेखौबो खोनासं माबायदि होदों आं. Okay, बे जाबाय आलदा पार्टनि. Again next आलदा टाइपनि ड्राम्स दंबावो बेयाव. बेखौबो खोनासंनो हागोन. Okay, बे जाबाय ड्राम्स. जोब्बाय ड्राम्सआ. ओमफ्राय दाया दं. नेक्स्टखौ नायनो जों. What we have is bassline, bass. नोंसोरो मबाइलाव नायदोंब्ला नोंसोर खोनाया हेडफन सोदोंब्ला खोनागोन. ओमफ्राय उफाराव दामदोंब्लाबो खोनागोन. Okay, खिन्थु मबाइलाव ओरैनो नायोब्ला नों खोनाया बेसखौ. Okay, this is our bass. Okay, बेसआ बिदिमोन. Then जोंनाव दं keys, piano, keyboard. Okay, just basic and simple. माने एथ' complicated बानायनो लुबैया आं बुस्थुफोरखौ सिम्पोलावनो मोजां मोनो. ओमफ्राय intro दं. intro मेल'डिया जाहैगोन. Okay, बिदि intro मेल'डिया. ओमफ्राय नेक्स्टआव मा दं?
Okay, गिटारखौ ओरैनो खोनासंब्ला हारसिं खोनासंब्ला बिदि खोनागोन एबार गिटारखौ ड्राम लुप्सजों होबा ओके ड्राम लुप्सजों होबा बिदि खोनागोन आलदा खोनालायगोन ओके विथ द ड्राम्स Okay, very simple. ओमफ्राय नेक्स्टआव मा दं जोंनियाव पियान' दंबावो हारसिं खोनाब्ला पियान'आ बिदि सरि Three, four. Okay, very simple. ओमफ्राय बेखौ ड्राम लुप्सजों दामोब्ला बिदि खोनागोन Okay. With the drums, where is the drums? Simple and humble. Next, effect. Bisa effect ko nainse. Where is the effect? Effect baru. Okay. Effect. Nih, biar masih effect dong. Okay. Okay, effect बिदि ओमफ्राय नेक्स्टआव मा दं माबा माबि गाबला बायनाय न मा जेनेबा माबा गाबनाय रेडिअ' गाज्रि जानाय बेबायदि एफेक्ट फार्स्टआव रेडिअ' गाज्रि जानाय बा माबा मोनसे गाज्रि जानाय अके नैबेयावबो दं Okay. खेबसे खोनासंसै जोबजासिम chorusखौ खिन्थाबावाखै आङो ओके chorusआ जाहैबाय बिदि sorry ready Okay, chorusआ बिदि दा मोनसे नायगोन मा दं बेयाव जेबो गैया something दं फार्स्टआव जोंनाव स' दं इन्सट्रुमेन्टआ स' होनो बिदि खोनायो okay Okay, बिदि खोनायो ओमफ्राय बेखौनो लेयारिं खालामनाय दं उनाव फोरोंगोन आं आस्ते आंनाव बारा सम गैया 10 मिनिटल' दङ ओमफ्राय 10 मिनिटनि भिडिअ बानायगासिनो नालाय स' फार्स्टनिफ्राय खेबसे अके ड्रपसिम टिल द chorus ड्रप नङा ड्रप फैबावगोन बिनि उनाव टिल द chorus अके रेडि अके
अके दा बुस्थुफोरा बिदिनो स्टाइल अफ मिउजिकआ इलेक्ट्रनिक पप अर एल्स फिउचार बेस मा दोनदो नोङो साननानै ओमफ्राय भिडिअखौ मोजां मोनोब्ला खेबसेबाव अननानै लाइक आरो साबस्क्राइब थुना हो मानोना आं नोंसिनि थाखाय बेबायदि मोजां कन्टेन्ट लाबोबाय थायो मोजां भिडिअस लाबोबाय थायो बेनिखायनो टिं टं बाय बाय